정보 서로 또 비지글이 매건도 보이스 매거리야 어느 সময় 보이스 아버 타겠다 보이스 타고 했다 아버는 무슨 클레이먼 하는 아 하도 클레이먼 사람들은 같다 그거 벌써 고대는 고대는 아버지한테 어떤 거를 답이라고 그런 그런 얘기 나쁘는 소렌도 예 또 너는 능태 삼스가오 따로 또 칼고 따온 거리 클레이먼 하는 따온 우선 칼고 하는 봐 어디 클레이네 좀비 클레이네 거기 좀 따오 cái tôi mặc lại này 몸도 다가는 엉터카 tây khắc sang khá kedua bosor sini kesam bondu sini Rohindra Deborma sini XNBC bo pai malai feka bo bang belai ke bakau tong tong zakka sing saimana bo hai borok sini hado phare bagai kebang ma samung tanglangka borok puilla uses kainara borok no आंचल दल साइड फैनाय नि दारथिन्द्र थंनो बरक गोबांमा बरनि अभिज्ञता दङ आबां जों माजे माजे अकारावनि थानायाव जों आगोनि कक रनो जों खोनानो नांगौ बरनि एक्सपिरियेन्स बरनि बे अभिज्ञता आबो बेलायखे जों सामुं नांगौ आबांनि दिनां बरनिफ्राय मालाय थाइका बनि आसिनि उपर बनि बयस बसरि हामेनि बागै ताबोसो सरि रग्राग्लिया কিন্তু जों बनि आशीर्वाद नांगौ बहाय अकरा रावनि आशीर्वाद नांगौ जों बरक आगोनि चिं ताक पॉइंट ब आंचल दल खाइ दङ बकुन पार्टी थांगिया बुइहाय बहाय CPM बहाय कांग्रेस बहाय BJP अभाय ना जात बरक याबो बहाय बेलाय खबखा करात बबलाय जातिना हामजामा दङ आबो बंगि ताक पॉइंट ब कुन बनि लरा सरांगिया खबो ब आंचल दल दंखो आबां बल बेलाय हामबाय मारावो बनि परिबार बंग हामबाय मारावो जों बरं थानायाव गोबां मानसि सोंनानै दङ थिनानै दङ आबो आं इन्दा रथिन्द्र बेलाय हामबाय मारावो इसोर बनो तैबो दङथुम आशीर्वाद खायथुम ब तैबो गोदोमा दङै थांथुम आबो आं बनो बनि बांसिन सुरिनाय बे जों पार्टी तरफ থেকে যে मानसा जों बनो जुबानाय हायनो हाय बेलायखे हामबाय बे जों बनि सानायाव जों आशीर्वाद सानो हामबाय